खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों मोनसे गिदिर रादाब बिटिआर हालामाव रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों कक्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफुसिम थांनाय मोनसे गोदान रेल लामा बानायनो थांखि लादों मिरु सरकारा रेल लामानि जानथाया कक्राझारनिफ्राय गेलेफुसिम गासै 69.04 किल'मिटार जागोन बे मावथांखिनि थाखाय 3,000 कोटिनिबो बारा रां बाहायगोन मिरु सरकारा सीमा बारनानै फोनांजाबनायखौ साबसिन खालामनो आरो मोन्नैबो हादरनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय थांखिजों आसामखौ भुटानजों फोनांजाबग्रा कक्राझारनिफ्राय गेलेफुसिम मोनसे गोदान रेलवे लाइननि थांखि लानाय जादों मिरुनि रेल मन्त्रि आश्विनी वैष्णवआ 25 फेब्रुआरियाव गुवाहाटीआव एडभेन्टेज आसाम 2.0 नि इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समिटनि समाव बे मावथांखिखौ फोसावदों गासै 69.04 किल'मिटार रेलवे लाइनआ खमैबो 3,500 कोटि रांनि खालामनाय खरसाजों आसामनि कक्राझार स्टेशनखौ भुटाननि गेलेफुजों फोनांजाबगोन बे मावथांखियाव मोनद' गोदान स्टेशनफोर जेरै बालाजान गरुबासा रनिकाटा सान्तिपुर दादगिरि आरो गेलेफुनि जौगाथाय दङ बेजों लोगोसे बिथायारि सानज'थाय बिथांखियाव मोननै गोनांथार दालां गं 29 गाहाय दालां गं 65 फिसा फिसा दालां गंसे रड अभारब्रिज 39 रड आन्डारब्रिज आरो 11 मिटार गोलावनि मोननै भायाडाक्टफोर दङ फाइनाल लकेशन सार्भेआ आबुङै जाफुंसार जाबाय आरो गनायथि आरो गोनांथार बिथोनफोरनि थाखाय डिटेल प्रजेक्ट रिपर्ट एबा गुवारै मावथांखि फोरमायथि गथायनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों थांखि लानाय बे रेलवेआ फोनांजाबनायखौ साबसिन खालामगोन जायजों भुटाना गिबिसिन रेलवे लिंक होगोन जायजों गोरलैयै रोगाथायखौ सुबिदा मोनगोन बेजों लोगोसे रेलवे लाइनआ बड'लेण्डखौ मोनसे फालांगि आरो ट्रेन्जिट मिरु महरै गायसनगोन जायजों ओनसोलारि फालांगि आरो सुबुं समाजफोरा मुलाम्फा जागोन थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि कक्राझारआ 2024 इं मायथाइयाव कक्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि कक्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा कक्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो